जय जाथों आइ फिसा हिन्जाव नोंहा आरज गाबखांबाय आइ औ आफा दे आफायाथ' साबो मोनलोङाखै ओहो र' आफा आं सा फुदुंहैनि थां फुदुंहै थां हाय लोगो गुड मर्निं हाय गुड मर्निं फुंजानि मा आथिं लाबोदों दे आदै खुलुमबाय हामबायसै औ लोगो दिनै बेरे फुंजा मा खौरां फैनांगौ जानायखायथ' फैदों मेडाम नैबे खौरां बिलाइखौ फरायलाय बोरो मानि खौरां बियो मा खौरां आइ बेथ' जोबोद गोजोनथाव खौरां बिबारि I am so happy लोगो आं मेट्रिक आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय आइ मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय आइ औ आफा नैबे खौरां बिलाइयावनो होदों जय जाथों आइ अरायबो जय जाथों नोंनि जिउआव गोलाव जाथों आयं बिबारि नोंनालाय औ बिबारि नोंनियालाय नायदो मोजाङै बिबारि नोंनाबो माथो मोजां रिजाल्टआलाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै नोंसोर सानैनि रिजाल्टखौ खोनानानै हाय देमु हाय जेथो मा खबर नोंना रिजाल्टआ माबायदि गैयालै बे बोसोरावबो माथो रल नाम्बारा सफैयासैलै देग्लायजों 18ल'सो जादों फेला नोंनालाय बेथ' जोबोद दुखुनांथाव आंनिया मोजाङानो हंला नोंनियालाय गैयालै दैमु आंनाबो मा खालामबावनो जेथोजों नोंजों दुब्लियाव हालेवहैबानो जाबाय दाथ' दैज्लांबो सफैखाबाय ओइ बिबारि थ'थानि बाय जेथो बाय हंला बाय स्वीटहार्ट हाब खोनासै नामा ब्रानसैलाय बिबारा दे मा बुंलांखो रथ' बिसोरखौ एसे बिरनो होबाव बेखौ नुबाथाय मारै जायो माय हार्ट दैमु जि जौबायब्रा फुला आमफ्राय जौसिसो जालायलांबाय नोंखौनो लागोन आं मोनाब्ला जोबलागोन रावखौबो गिखाया माबा थुदो फाग्ला बाख्रि खुन्थिया हाब बे गेटआ खेवबाय जाफ्रामा खाज'ज'य हिन्जावा सोर थाब फैद' फाग्ला मा एफा खामदाब थैनो थांनो बादिलाय खामानि मावनाङाथ' बारखौनो रोङा नोंलाय रोङा आङो आरो फैसा लादों लायाखै लाबाय आं न'लाय माबा बायना होनांगौ बाया माथो आं नोंनो र' फाग्ला बारखौनानै ज' होला नामा फाग्लिया जि मेजेम बरहा जालायखो मा जानला मोनला सालायनाय बेलाय आइदै फाफिफ्रा बिदि सालायो फाग्ला दहायनो बुंखादोंमोन आं गावनो गिलिर जानाया सालायनो रोङा आइदै बानलु हायथाथानो फाग्लाफ्रा बिदि सालायो साइकेलखौ आयु माथो मादैसो आयै हा बाहा थांनांगौ जाखो हाथायाव नाम्बार 5 फैलालाय थाथ'दो मादै जानोसैलाय
गाखोलाबो आं नोंजों नोंखौबो बारखो होखालाङो मिथिबाय फाग्ला फाग्लिफ्रा लोगो नङा होमबा औ दे बिदिब्ला माजुखौ मानो फोजोबना लानो नागिरदों नों आंखौ मानो हमथादों मोनफिननो गैयै जिउखौ मानो फोजोबनानै लानो नागिरदों नों जायखौ आं गावनि आंगो साननानै मोजां मोनदोंमोन बेनो आंखौ दिनै बोरै खेबसे खालामबाय आं बे संसाराव बोरै थांना थाबावनो नों मोजां मोननायनि थाखायनो दिनै नों बे बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लानो ओंखारदोंना नों दा जेबो बुजिनाय नङा बिनानाव मोजां मोननायनि अरगें अरा दोहो दोहो खामग्लिगोन अब्लासो बुजिगोन नोङो सानदों नामा थैनानै दंब्लानो दि नोंनि बे दुखुआ जोबनानै थांगोन सोर बे सेंग्राया आब' आं नोंखौ हेफाजाब खालामगोन आब' नों मा हेफाजाब होनो बिनानाव बियो आसाम पुलिस मावो बियो पाटगाव थानायावसो थायो नों हानाय नङा बिनानाव जों हिनजाव माहारिसो जों बिदिब्ला जों हिनजावनि फिसा होननानै जोंनि मेगननि सिगाङाव बेफोरबायदि इनाय अनागारि जाथायखौ नुनानैबो मेगन मोसेबनानै थानोसै बेबायदिबा बिमा माहारिया बे बुहुमनिफ्राय गोमोरजोबगोनसो बेबायदि जों गिनानै फावसायनानै थायोब्ला जों हौवाफोरनि गेलेग्रा बेसादसो जागोन थौ आब' जों थानाव थांनि आं दङ ना आं हेफाजाब होगोन फै सार दङ ना हाबनो हागोन ना सार औ हाबनो हागोन मानोबा फैदोंमोन औ सार नैबे गासै रिपर्ट बिलाइखौ होनो फैदों रिपर्ट बिलाइ मानि रिपर्ट बिलाइ सार नोंथांमोननि बे थानायावनो नोंथांमोन बायदि बिथां श्री अलंबारनि मुङै गांसे बेरेखायै रिपर्ट बिलाइ प्लिज सिट डाउन जागोन सार ओइ मेजर सारा मानोबा नांगौमोन आंखौ थां गोख्रै अलंबारखौ लेंना लाय आंनिसिम जागोन सार ओइ अलंबार सारा नोंखौ लिंहरदों मानोबा लेंहरदोंमोन आं मिथियालै हिनजावफोर सानै दंफैयो सारा आंखौ मानोबा लेंहरदोंमोन औ बिसोरखौ सिनायो नों लाइस्रिया सोर सिनायो सार नाथाय लाइस्रिजों आंहा जेबो सोमोन्दो गैया सार मा बुंदों नोङो नोंहा आंजों जेबो सोमोन्दो गैया आब' गोसोखौ हमथा सि लाजियासै नों मा बाथ्रा बुंदों थगायसुलि हिनजाव नंखाय सार बेफोर गासिबो नंखायजोब नंखाय फाव फान्दायनाय बाथ्रासोखा नंखाय बाथ्रा बुंनानै दायनिगिरिफ्रा बारग'नो दासान आरो नोंसो नंखाय बाथ्रा बुंदों आब' लाइस्रिया नंखाय बाथ्रा बुङाखै मिस्टार अलंबार ओइ नों सोरलै अलंबार नोंहा जोबोद बोलो गोरा जाथारदों नङासै बियो थानासो नोंनि न' नङा सरि सार नाथाय बिसोरनि बुंनाय बाथ्राया गासिबो नंखाय बाथ्रा नङासे नैबे रिपर्टआवनो गासिबो नोंनि दायफ्रा रोखा रोखा फोरमान दंजोबो नों लाइसिखौ हाबा लागोना लाया आरो लायाब्ला नोंखौ सासपेन्ड खालामनाय जासिगोन आइ एम स' सरि सार आंखौ सासपेन्ड दा खालामसै आं लाइस्रिखौ जुलि खालामसिगोन आइ एम सरि लाइस्रि सरिखौनो आंनाव बिनो नाङा नैबे बिनानावनावसो बिनांगोन दिनै बे बिनानाव नङामोनब्ला मिथिया आं आरो नोंखौ मोनफिनगोन ना मोनफिनलामोन आइ एम सरि बिनानाव इट्स अके नाथाय फंसे बाथ्राखौ गोसोआव लाखि आदा जों गावजों गाव अनलायनाय गैयाब्ला
जोंनि बे नखरा गावस्राजोबगोन। थेंक इउ सार, जोंखौ बे समाव हेफाजाब होनायनि थाखाय। थेंक इउआ आंसो नोंखौ होनांगौ। जुदि बेफोर बाथ्राखौ फोरमायफैयामोनब्ला आं माबोरै मिथिनोमोन? नों बुंफैनायखायसो आंबो हेफाजाब होनो हादों। नंखायनो जेखि घटनायानो जाया मानो नोंसोरसो जोंनो खोन्थाफैनांगौ, अब्लासो जों हेफाजाब होनो हागोन। अब्ला जों थांदिनि सार, खुलुमबाय। जागोन दे, जागोन। सार, आं थांसै नामा? दानो जुल लायदो। आयै, ओजों फैलाय। हामा नांनायनि जिखौ गारलाजोबखो। आंनि कलेजनि ड्रेसआ बोरो? मा जाखो आफा? आयै, प्लिज टेल मी। आइ एम सो लेट। बेबायदि नायबाय थानोसै नामा? मानोथो इसिबां बुरजा जि गारग्लुंजोबखो आफा? अह आयै, आंनि कलेज ड्रेसआ बोरो? रथ' आफा, आं नागिरनि। नै बेलाय माथो आफा? थेंक इउ आयै। दे माबार गाननानै ओंखारबोदो आफा। नोंफ्रा नेगासिनो दं डाइनिं टेबोलाव। गोख्रै फैदो दे आफा। दिनै मास्टार बेलासि गारदों मेडाम। मा दिनै कलेजाव सोरबा अनजालिखौ लोगो हमनांगौ? नों आंखौ बिदि जंखायनो नाङा दे। आंखौ माबायदि नुदों बुंनायसै? समायदों ना? नोंखौ बे ड्रेसआव जोबोद समायना नुखाबाय। आरो मोनसे खोथा, सोरबा जोहोलाव नुयोबा ना खेबसेनो फुरदा। फाग्लि आं बेगलायनि। थुद' फाग्लि, गाव हाबा देराबाबो थोआ। नै आफा, एसे जाखाबावदो, दा नङाबा उखैबावगोन। जाबायलै जाबाय, आरो आं जानो हाला। आफा, आं थांसै। थादो आयै। दे, दा गारिफ्रा मोजाङै दासालाय। बाय बाबा। एक्सिडेन्ट जासिगोन। बाय मामि। मोजाङै खेल खालामनानै थां। मा सुनि सुनि राव जालायखो नोंनालाय? एक्सिडेन्टनि खोथा मानो बुंनांगौ जाखो नोंलाय? ओरैनोबा दिनैसो कलेजाव थांजेनदों। बुरबक बुजिदों नों बिमा। आंबो बे गारिनि बाथ्राखौ बुंदों, नों हमनो हादों हा? I am so sorry. सरि? मानसिया माबा मोनसे जायोब्ला मा जानांगौमोन? मेगना बबाव नायनानै सालायफालाय? ना मेगनासो खाना नङाथ' नोंना? मा सुइखाट दाबो रेडि जायासै नामा? र'थ'लाय दसे 5 मिनिट बाव अब्लानो जासिगोन। बाब्रे, आरो 5 मिनिट बावसो। गुबुनफोरनि बिसिया बिदि नंना नङाथाय? आंनि बिसिनो हले बहाबा थांनोबा 2-3 घन्टासो नांखागोन देलायनायावनो। प्लिज रनजाय बालि इसिबा हरलाय। फिसायासो बिसिनो देलायग्रा सिन्थाय हरनांगौ जाबाय। हरलाबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होनो हायाबा माथो लाया हिनजावखौलाय?
अह डार्लिं सुइटार्ट नों बेखौनो रागा जोंबाय आं नोंखौ ओरैनोसो जंखायदों दे देलायनाया जाबायबा थौदो डार्लिं हाबाब बाजै मा जाखो दावलायथा बाजै दिनै जोबोद समायना नुथारदोंलै जों बायदि समायाबा सोर बायदि समायनांगौ जाखो बाजै बे खोथायाथ' सैथोथारलै दिनै माबा बिहामजो रानि बायदिसो नुलायलांबायलां मा बुंदों नों सैमा बाग्रा सालाया मोजां हमथानानै बुं जाम्बा जाम्बा केन्द्रा हामगौ बिबाजैखौ बेबायदि बुंनो थांनो थां बिहामजो फा थांनो ओंखारदों गलाबनि फिसाया नंमारगौसो आखलबो गैया मान सनमानबो गैया फैला नोंहा थांगौ थादाय मा बुंबाय थायो नोंलाय खुगा मोजांफोरखौलाय थां ओंखाम जानानै बाजाराव थांना फैदो आंलाय माथो नंखायखौ बुंदों आंबो गियालै बिदि दाउ बिमा बायदि बाग्रांसिखौ सरि मानसिया माबा मोनसे जायोबा मा जानांगौमोन आफा आइ नों आफा दिनै नों कलेजनिफ्राय इसेबां थाब फैबाय सोरबाफोर माबा बुंदों नामा ओहो आइ आं कलेजाव एक्सिडेन्ट जानोसैमोन मा एक्सिडेन्ट जेबो जायाखैना आफा जेबो जायाखै आइ जेरावबो दुखु मोनाखैना बोरो ओहो आइ आं जेबो जायाखै रावबो जेबो जायासैना आफा जाय सिख्लाजों एक्सिडेन्ट जानो नागिरदोंमोन बे सिख्लाया आंखौ जोबोद रायदोंमोन आइ मा बेसेबां साहस आंनि फिसालाखौ रायनो बबेनिमोन बे सिख्लाया नङा आइ दाया बे सिख्लानि नङामोन नों रावखौबो जेबो दा बुंसै आइ दे आंनि फिसा हौवा आं रावखौबो जेबो होनला बिबारि आंनाबो साबजायासो खोमाहाय सिबायखौ खेबसेयैनो बिदि रायनाया बिबा मा सानखो मानसिखौ नायोब्ला गिदिर न'खरनि फिसाला जागोन बायदि मोनदों आङो बेनि हिंसा महर आरो नोंजों जोबोद समायसो गारगोन मा जानला मानला बुंलाबायो थाय बिना गाननाय जोमनाय महर मोखांखौ नायब्लानो सिनायो नामा दानि मुगायाव गोनां गैयि गासिबो समान गानजोबोहाय थेवबो आं बुंगोन बियो गिदिर न'खरनिथार जाबाय मेडाम खुगाया सिरि थानो रोंला नोंहा I am so sorry आंनि थाखायनो मैया जोबोद दुखु मोनदों बेनिखायनो नों आंखौ निमाहा हो इट्स अके बेसेबां फिसा खोथानि थाखायनो नों सरि बिलायनांगौ जाखो हनै प्रिन्सिपाल फैगौ गानखौ बेसेबां खोनासंबावनोब्रा नाम्बार बुलाबायनानै सोरजोंबा रायलायहरलाबायनां सोरबा मोजांनाव नांहैबा आंगौ हेल' सोरमोन हाट माथो हौवासो आरो खनसे होबावनां सोरनावबा नांथारबा आंगौ मोजांनो जारौरौ गावदांनांगौ नांबा आंगौ हेल' जारौ आंसो बारखोबारानि आंनि मुङा मदन आदाया मा मावो आं क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायो नोंहालाय ए आङो क'क्राझार कलेजावनो फरायो मुङा लाइस्रि ए मोजां मोजां आयु नामाबो जा समायना जारौना मालाबा लोगो हमलायगोन दे बिदिब्ला जागोन आदा नों जेब्ला लेंहरो अब्लानो थांगोन आं औ दे खनसे
ना आदा मोजां बांथारगौलै लावगिनिफ्राय साबसिन जाथारबांगौ याहा I am so sorry. मेगना बबाव नायनानै सालायफालाय सि फाग्लि जायाखैथ' आं मानो मालाय सेंग्राखौ बेबायदि रायफ्रांखो होनबा आं अनथाव बाथावनो नङा नङा आं मानो अननो बिहा गोरोन्थि जादों बिनिखायसो नाथाय आं मा जाखो दिनै दहाय बिबारिनि बुंनाय बाथ्राया आरो नोङो जोबोद समायसोगारगोन सि नङा नङा बेथ' दुगैनो नागिरथारदोंलै नाय खुमा थानलां दिकिसे हरनि फाग्लि नोंना हिर'आ फैगौ थोद फाग्लि मालाय सेंग्रायालाय आंनि हिर' मानो जालाबायनांगौ जाखोसै फैदो क्लासाव थांनोसै Hi sister. Hi. Good morning. गुड मर्निं बिनानाव नों आंखौ हेल्प खालामनो हागोन नामा फ्रेन्ड हिसाबै आं नोंखौ मा हेल्प खालामनो आंथ' नोंखौ सिनायाबो आंनि मुङा जायख्लं बसुमतारी आंनि न'आ सिम्बिरगाव आंनि आफाया क'क्राझार ब्लक अफिसाव बिडिअ आंनि मुङा बिबारि बर' हाय जायख्लं आं नोंखौ माबायदि मदद होनो हाथावगौ बिबारि नोंनि लोगोनि मुंखौ खिन्थानो हागोन नामा आंनि लोगोनि मुंखौ मानो नांगौ नोंनोलाय बुजिबाय आं दे लादो दे गोसोआव आंनि लोगोनि मुङा दैमु नार्जारी थेंक इउ खोन्थानो थाखाय दे बिदिब्ला थादो आं क्लासाव थांसै मोनसे मोजां निउस लाबोदों नों गाज्रि मोनाबासो खोन्थागोन आं गाज्रि मोनलायनाय मा खोथा बेलाय बुंदो ओहो नों प्रमिस लागोराबा आं बुङा अके बाबा प्रमिस आं खोमा हमबाय नै नों बुंदोल' नों जायख्लंखौ मा सानो मा साननांगौ जाखो माला सेंग्राखौलाय लाजिदों नामा मेडाम खेबसे नुनायावनो आं फागेलि जाबाय नै नोंखौ दैमु मिन्थिगौ नों मैया जायख्लंआ आंजों रायलायदोंमोन जायख्लंआ नोंजों रायलायदोंमोन मा खोथा रायलाया खोन्थादो ना प्लिज आंनोबो मा खोथा मानि बियो नोंनि मुंखौ सोंदों आरो बियो नोंखौ मोजां मोनोनो सि नंखाय बियो आंखौलाय मानो मोजां मोनोसै बियो सैथो दैमु बियो नोंखौ मोजां मोनो आरो बिसिनि बिफाया भिडिअ बावसो नों बेखौ मोनोबा गावखौनो लाखि सानना लादोहाय फाग्लि नोंनो लादो फाग्लि बहा थांब्रा गेन्द्रा एफा हाखुदार लोगो मैदो
माथो हेलौ आगै सफैबाय आङो नों बबाव दं आं गौरां गार्डेनावनो हा गार्डेनावनो नेगासिनो औ दे थांगासिनो आङो थाब फै आदा औ दे मादै नों केन्द्रा नों बाव औ दाउसिन दाउलासो नायनो फैलाबायदोंलां आं थांसै साला बिसो साला लासिंसिं रं नाम्बार जानांगौ बिदि जायो नामा होद बिमादैसो दार मासथिनि मोजांखौ लोगो मोनबानो जायो खनसे होद फुरिया बारिया बिमादैसो बिदि जानांगौ लासिंसिंनो हाय रिमु हाय दिनै हारसिङै बिबारियालाय बिबारिया क्लासाव माबा खोथा दंमोन गैया ओरैसो सोंदां लोगोसे गैयिखाय नांगौआ नोंखौसो बिबारखौलाय मानो आंखौ मानो दैमु मोनसे खोथासो सोंनो सानदोंमोन आङो सोंनो हागोन ना औ हागोन मा खोथा आं नोंखौ मोजां मोनो दैमु नाथाय आं नोंखौ मोजां मोननो हाया जाख्लं नों आंखौ गोरोन्थि दासान मा दैमु नों आंखौ मोजां मोननो हाया मा खालामनाय जादों बेलाय गोसोबाय नालाय खायदा खालामखागोन ना नोङो मा होन नोङो ओइ आंनि नोमाखौ जानला मोनला बिदि दाबुं मानो मा बेलाय लाया माथो आंलाय नों हायथा उरला लाखौलाय आं हायथा हा माखौ नुदों नों आंखौ हायथा हा माखौ नुदों नुमा साला फांफुं फालथु आंनि बिमाखौ मा नांजाबाय थायो बेलाय होद जाख्लं बिबारि नोंसोरसो माथो जों शपिं खालामनो फैदों नोंहालाय आंखौबो बिदिनो सानना लादो दे बिदिब्ला नोंसोर शपिं खालामबाय थादो आं थांदिनि जाख्लं जों शपिं खालामनायाव थाफादो ना प्लिज दैमुआबो मोजां मोनगोन नांथ'ला दिनै बिबारि दे नोंसोर शपिं खालामदो दे बिदिब्ला फैदो लोगो लों आरो लों आंनि फिफा राखेब देवानिनि खामायनाय रांफोरजों लों आरो लों नोंसोर आइला जोंहालाय माथो दंबावो दालाय मेट्रिकखौनो होआ रबार फेल जाबाय कलेजनि मोखांखौथ' नुखाला माथो जौआं गैला ओइ बाजै सैलाबनाय जौ गंसे लाबावसै बे गंथामजोंनो मुग्रु मुसि जाजोब्बाय नोंसोर बोरमाफोर बिदिनो गंब्रै जाबायहाय बासिना मा जाखो हाब माब्लाथो आदा जेथोआ
बाखि लोंफेराब्रा सिरि सिरि था मोसौ बारा रायलायनो नाङा मोसौ आयु खम जायो नै लेखा फरायबाबो जों जेबो जाखाला लोगोफोर जेसेबां हायो बिमा बिफाखौ मेथम फैसा थाखा बि आरो जौ लों जा रंजा बाजाल'सै नंगौना नङा नङा माथोब्रा ओइ जेथो मालाय दैमोनहा कलेजाव जमा जमा थारलै खम इन्जय खालामगासिनो दं बिसोरो थांनायनि फैनायनि खमल' इन्टारेस्ट जायो बिसोरो नोंहासो थादो बेयावनो लरग'ग'नो मोसौ कलेजाव थांबा सोरबा इन्जय खालामो नामा सोर बुङा बुरबक नै आं थासान्दियाव दैमुआ आंनिल'खा बियो रावनिबो जानो हाया आइला माइ हार्ट दैमु बोरैबा जायोब्ला बेखौ जोस'जोब्बाय आं आइला जायखौ नों खेबसे गावनो ट्राइ खालामदो आंथ' बुंखांबायमोन नाथाय आं बिजों बाथ्रायाव माब्लाबाबो देरहाया बिबारि आं साननैसो सिगां दैमुखौ बुंखांबायमोन बियो आंखौ मोजां मोनानो आं गावखौनो गाव जोबोद लाजिखांनाय मोनबाय दैमुनो आं बोरै मोखां दिन्थिबावनो She don't like me I'm sorry जाख्लं नों गोरोन्थि बुजिनो हागौ आंबो नोंखौ मोजां मोनखाबाय नाथाय आंनि गोसोआव मानोबा नोंखौ लानानै गिखांनाय मोनो नों जुदि दैमुखौ थार गोसोजों मोजां मोनथारदोंब्ला खेबसेल' नङा हाजारबार ट्राइ खालामनांगोन थौलि गोसोनि मोजां मोननाया माब्लाबा मोगथाङाव जाफुङा गोसोखौ हमथानो हानाय आरो नाजानाय थानांगोन आं बेखौ थौले गोसोजों मोजां मोनाखै आरो आं दिनैसिम रावखौ मोजां मोनफेराखै बेनो आंनि गिबि मेगननि नोजोर नाथाय आं सासे गोसो गैयै मानसिखौ माब्रै आं बिबो नोंखौ मोजां मोनो बिनि मोखां महरखौ नुनानैनो आं हमनो हायो नाथाय बियो नोंखौ लाजिदों जानो हागौ दिनैसिम बिबो रावखौबो मोजां मोनफेराखै बिनि गोसोआ जोबोर अनसुलि जायख्लं मोजां सम सफैनो गोबाव सम नांगौआनो गोसोखौ हमथा बिबारि क्लासनि समाबो जाबाय थ' थांदिनि औ थौदो Hi, sweetheart. जेठो बियो मा आखु हगार आं लामाया रथ' darling. My sweetheart. फैनो आं खाथियाव आहा नोंजों गोनां खोथा दं सि लाजियासै नोङो आं नोंखौ मोजां मानसिसो सानदोंमोन दैमु my sweetheart बुंसाय नों आंखौ मोजां मोनगोन ना मोना हगार आं लामाया नों आंखौ मोजां मोनमारो ना मोनमारा सना आं नोंखौ मोजां मोना आं थैनानै थांगोन अब्लाबो आं नोंखौ मोजां मोना बाथ्राया जुदि जायासै बियो नोंखौ हगारनो होननानै हमाखै आं नोंखौ लानानैसो गारगोन
दे आइदै हाब बाव थाजाबावलै फाग्ला ओइ हंला जा खाथि थौ दिनै हले जेथोआ जोफ्ले जाखासिगोन जालालै थ'दो थ'दोलै tingkalaka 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 aduh itu kurang bocor ramunya nama kecil beperso oleh label jinu hap jebnang sor bahai ma jala pikir nang sebau bahai nơi bisi thojong Boro ba chu bảo bay sơ lấy mà thứ gì ấy hấp bay chấm bay cần tăng lại ơi đi I'm sorry Zeklong मा नों आंखौ निमाहा होनो हाया नामा गोसोआव आगार होखांनासो सरि आंबो नोंखौ मोजां मोनो Zeklong I love you Zeklong मा hey I love you too सिखारबावाखै दाबो लेखा फरायावबो गैला खामानि दामानियावबो उदायला मा मानसि जाबावगोनलै हेसर सामफ्रामबो खालि जौ आरो दा गुन्दा लिडारनि नाम लालायबावबाय से लासिं सिं सोर मोजां बुंबावनांगौ जाखोलै बेखौ नोंहाबो फिसाला सासेल'खौनो रायबाय थादो नायल' जाल' सना फिसाखौनो आयै बे जाम्बा फिफाया मा बुंदों फालाय बे जुगाव मालाय मानसिजों मोजां मोनजानायखौ मानो नांगौ आंलाय फिसाया थिगखौनो बुंदों आं खालि मोनथिगौ आफा दैमुआ आंनि थु नों सैमा माग्रा आयै फिसा सागाथाराखै नामा सागायाखैलै आरो बे खुगायाव दैमुनि मुं लानो खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसियासो लाजियो बे आथिं थैसेबो बायबा हामथारगौमोनलै बे फार्स्ट राउन्डखायसो देरहादों आफा र' बिखौ ओइबार सेकेन्ड राउन्डआवसो मोनगोन आं बे बिमा फिसा सानैयानो आंनि खर'खौ गाज्रि खालामसिगोन आइले साजोब्बाय आयै फिसा Zeklong नैबे बिबारा नायनो मासे समायना नङासै बिनि मोदोमनाय बिनि समायना महरा नोंगौ दिमु नोंनि समायना महराबो बे समायना बिबार बायदिनो नुयो थारैनो बे नोंनि हायना महराव आं गोजोर जाबाय दिमु आं नोंनि अनगा बोरै थांना थाबावनो Oh really Yeah it's really I love you so much
love you too. थारैनो मोजां मोननाया मासे गोमोथाव मासे सोमोनांथाव। नोंगौ दिमु, बिनि थाखायनोथ' गोबां मानसिफ्रानो फाग्ला फाग्लि जायो आरो गाव गावनि जिउखौनो बावनांगौ। हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला खर'आव दांनानै समायला बायदि नोंनि अनगा बोरै थांना थानो नोंनि अनगा बोरै थांना थानो हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला खर'आव दांनानै समायलाबाय आं नोंनि अनगा बोरै थांना थानो नोंनि अनगा बोरै थांना थानो गोसोआवनिमोन गनायखायै बिखामोन एखुथा हासि जिउजों थानो सानोमोन सिमरे फैबाय गोसोखौ आवग्रि फैबाय बिखाखौ जेसेखि नोङो नाजाया बावनो हाखाला सोमोनांथाव बे महराव खुद्रिनाय नोंनि आखुआव आं जावलिया आं दिवाना आं जावलिया आं दिवाना नोंनि अनगा बोरै थांना थानो बायगुर गोसो आंनि नोंखौ लोगो मोननानै गले गले मानोबा सिरि मोनबायो खोमसि हरनि समा आलारि नों जानानै सोरां होबाय नों जिउआव जोंथि माथि थिं थिं बे दुंनाय सान्दुंनि जुब जुब बे अखा हानायनि नोंनो साया नोंनो सायख्लुम नोंनो साया नोंनो सायख्लुम हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला खर'आव दांनानै समायलाबाय आं नोंनि अनगा बोरै थांना थानो नोंनि अनगा बोरै थांना थानो नोंनि अनगा बोरै थांना थानो नायगोना बेथि आंनि फिसालाखौ बेबायदि बुलायदों
बै राखेब देवारिनि फिसालाखौनो सोर जाखो बे सैमा मावग्रायालाय र' संनांगौ जाबाय सोरनि फिसाला जाखो बियो फैदो जाख्लं जिरायफै जाख्लं बेहायनो जोंहा नोंसिनि बायदि आलासि जिरायग्रा रुम गैया जागोन दे एसेग्राब बुंनांला नों जिरायथ'दे आं साहा फुदुंहैनि दे जागोन दे लोंदो जाख्लं साहा गोजाखौनो जेबो गैया माथो नांगौ जाखो लोंदो साहाखौ थाइबेंआबो थायनानै दङ जेबो गैयाबो बेखौनो जाहैनोसां बेखौनो जाहैनोसै दिनै रन्जाबो गैया साया थावासै होनदां मानो थावा जानो नोंसा मालाय गाइखेरनि साहा लोंबाय थायो जोंहा गाइखेरनि साहाखौनो लोङा माथो आलासिबो फैदोंलाय औ आफा दे जिरायफै आफा मबेनि जाखो आइ आलासिया आफा बियो जाख्लं बसुमतारी जोंजोंनो मोनसे क्लासाव फरायो खुलुमबाय आदै जय जाथों फिसा जय जाथों हा माथो जाहोखो आइ जेबो गैया आफा साहा गोजाखौनो लोंहोबाय आङो इसोराम दे बिदिब्ला ओंखाम गोजाखौनो जालांथोंसै संहैदो थां नांला आदै फैफिननाय जायोबा जासिगोन थाथ'दो आदै बिदिब्ला दैमु आं थांसै दे बिदिब्ला दे थांदो गुड मर्निं आफा गुड मर्निं आयै गुड मर्निं फिसा जाख्लं आफा ओंखाम जायालासिनो मारै थांनो नागिरखो आइ आहा दिनै लेट जाबावबायसो मोनसे गोनां खामानि दंथारो आफा बेबादि जाया लोङा कलेजाव थाङो नामा औ फिसा बेबादि जाया लोङा थांसैने आयै बाय आयै बाय बाबा बाय बाय जावलिया गथ'आ नंखायखौसो बुंखो ना नङैखौसो बुंखोथाय मिनिनाय खोथा नङा बिमा कलेजाव फरायनो नामैनो दा बोरैबा जाहैयाबानो जाबाय बेखौ नोजोर होनांगौआ नोंसोर बिमाफोरनिसो दायित्थ' अफिसनि टाइमा जाथारबाय थां बिमा आंनि बेगा लायलाय र' आं लायनि थाथ' ओइ गेन्द्रा मा आमाय मामानो गारिखौ सुखांबाय दा दहाय फुङावनो एखेबारे साफा सुनानै दोनखाथारबायलै आमाय दे बिदिबा मोजाङानो नै बेगा फिफा दे बिदिबा थाथ'दो बिमा दे थांदो सनाङो नोंखौ मोजां मोनो सनाङो नोंखौ हाबा लागोन आगै लावगि सना मा मेथाइ खननाय जाखो बिलाय हा मा मेथाइ खनदोंसै आंलाय खोनायाखै नंदों नों फाग्ला गेन्द्रा आंबो गाज्रि नङालै आगै लावगि बेवहाय मानो फैदों नों गेन्द्रा नोंखौनो नांगौ आगै नोंखौनो लोगो हमनो सानना फैखादां मा बुंदों नों आंखौसो लोगो हमनो फैदों मानो आयौ हाबाब मा हाइ प्रेसार जाखो ना ल' प्रेसारसो जाखो र'थलाय आगै लावगि सना एसे बरफ बायदि जानानै आंनि खोथाखौ खोनासंलाय मा खोथा बिलाय आगै लावगि अन्नानै आंनो दै गिलाससे हरसाय इसिबां गोजांनो मानो दै गांखोसि हाबाब मा खोथालै बियो
गोजांनायाव खि दै गाङा जायोलै गोजांनायखौथ' नोंनि आखाइनि दै लोंनो फैदों नोंनि आखाइनि दै मोलोबासो गुदुं मोनलायथारसिगोन आंनि गोसोआ ए आंनि आखाइनिसो दै लोंनो फैदों नों आदा गेन्द्रा र' थाथ' र' नोंखौ आयो काट मा टाइपनि सिख्लालै बियो बे खनसेजों बुजायो मिथिगौ नोङो बिजों बुबा मा जायो नै मोसा अरोनो मोसा अरखेरायगोन आं मानसि मोजां नङा नोङो ए माथो नोंसोरलाय आंलाय नोंखौनो सोरखौबासो नंदोंमोन मा सोरबा फैनांगौ दंमोन नामा औ दंमोनथ' सोर बिलाय नै बेलाय थोद सोरबा नुयोबा मा जानांगौ थ' थांसै मा साननो मोजांखौनो सानगोन आइदै आंहालाय मा जालायखोब्रा नायगोनां नोंखौ दैमु जोबोद समायथारदों मोनदोंना र' नोंखौ सावखाजोबगोन आं आइला बेबादि बेरगौ नायबाय थानांगौ मा जानोब्रा दाद साला सैमा लोगोना सुथुर जाखो नोंलाय मा सुथुर जालाबायब्रा आंलाय नों आं बुंनायखौ रागा जोंबाय बेबादि नायबाय थानानै मा जानो जों माबा मोनसे खालामनांसिगोन र' एसे सम होबावनि बेसेबां गोजौआव बिरनो बे मासे दाउआलाय बिरगोरथों दाखालिसो गिबि खेबनि थाखायसो देरहादों नाथाय बे खेबाव देरहानाया नै बे जेथोनि आखायावसो आइला नंगौ मा सिन्था खालामदों नोंलाय जों थासान्दियाव नाङा जोंना गन्थं मोखां दुलुजोबथों थेवबो नागारा जों बेखौ ए माथो फैबायलाय दैमुआ फैबाय स्टार्ट खालामदो ड्रामाया सना नोंनि महरा मा एसे समायना होनबा थारैनो नोंनि महरा पुर्निमा अखाफोर बायदि आदाया नोंखायखौसो बुंखो ना नोंगौखौसो बुंखोथाय नोंगौ आं थारखौनो बुंदों नों बायदि समायना सिख्ला आं रावखौ नुफेराखै हनै दैमुआ रागा जोंना थांबाय थेंक इउ आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय नोंनि थार आखुखौ नोंनि थार महरखौ दिन्थि मिथिबाय आं आरो मा दंबावो बुंनो सानदों नामा नों आं जायखौ मेगनजों नुदों बेयो नंखाय औ नंगौ बेफोर गासिबो नंखायसो ओरैनोसो नोंखौ जंखायदोंमोन आं नाथाय मोजां मोननाया गेलेजाग्रा जिराद नङा आरो आं नोंखौ गाज्रि मोनो जायख्लं नों जायखौ मोजां मोनदों बेखौनो सोलिलाबानो जाबाय आंनि मोखाङाव नायसाय आंखौ निमाहा होदो दैमु नों आंखौ फोथाय आं नोंनि अनगा रावखौबो लाया बे जोनोमावनो आं I love you दैमु I love you too जोंहा दैमुआलाय फानो थांदों आदा बहा थांनो फंबाय
कलेजाव थाङाखै बि लाब गैलालै आदा आजिखालि इसिबां लेखा फोरोंनानै जेबो खामानियाव होथारला माथो आदा ना मा सानो नंनायालाय नंगौ फंबाय नै आदा जोंहा आदै रिमुखौ माथो खालामनो सानखो आं बेफोरनि फारसे जेबो सानाखै फंबाय गावनि गोसोसै बारा गोबाव दोनजालालै आदा आंनिबाथ' हिनजावनि फिसाफोरखौ सिख्ला देरफुनायावनो हाबा हरखानाय गाहाम माथो बै क'क्राझार टाउननि बिद' लेबारामनि फिसालाजों मोजां मोनलायोनो जोंहा आदै दिमुआ लेबारामा जाबादिलै जोंबादि फिसा फिसौखौ जा मुगैसो गारोब्रा नंगौ नामा फंबाय नङाबा नै आदा नों गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा बुंनि आंबोथ' नोंनिनो मानसिखाना बुं फंबाय मानो गाज्रि मोननो आं सान्दों नोंसाजोजों आंनि फिसाला जेथोजों हाबा होयोब्ला आदै जानो हाया बियो बे खोथाखौ माब्लाबा सिमाङाव दासान सि मा खोथा बुंफैदों नों आदै लामा सामायाव ओंखारब्लाबो नोंनि नोंसालानि उदखारि आरो दिनै नोंनि बे उदखारि फिसालाजों आंनि जुलि सि हामा आइ नों न'आव थांनो थां खि गैयिनि फिसायानोसो बेसेबां गिदिर गिदिर बाथ्रा आंनि फिसायालाय माथो गाज्रि जाखो नायगोन बेक्ति नोंखौ लेबारामा जेबायदि मानसि बेफोर धोनि मानसिफोराखि जोंबायदि फिसा फिसौ मानसिखौ जेबायदि मुगैसो गारो बेखि आंनि फिसाजोखौ आफा ओंखाम ओंख्रिया मोनखांजोब्बायमोन ओंखाम जानोसैमोन नामा दैमु आइ ओजों खोनासंनायसाय मा आफा आइ आं नोंनि जायख्लंजों बेफोरबादि सोमोन्दोखौ एसेबो मोजां मोनाखै बबे मा सोमोन्दो आफा नों आंखौ थगायनो दासान फिसा आफा नोंबो दिनै राखेब देवानिनि खोथाजों बेफोरबायदि सोंबाय नङा आइ नों नोम्फाखौ थगायनाय मानि गावखौनो थगायनानै लानाय जागोन आं नोंनि मोजांखौसो बुंदों बिसोर गिदिर गोजौ थाखोनि सुबुं बिसोरनि साननाय हनायफोरानो जुदा नोंबो बे बाथ्राखौ एसे गोथौयै साननानै नाय आइ नङा आफा साफ्रोमबो सुबुंनि गोसोआ समान नङा नों उनावसो बुजिगोन फिसा नोम्फाया मा बाथ्रा बुङामोन होननानै आजिखालि आयं गासिबो मुवा बेसादफोरनि दामानो बारा जाथारबाय नालाय आयं नै आयं गयखौनो जासाबदो दे आयं जादो दे रांखौ नों सिन्था दाखालामलै नङालै आयं हिनजावनि बाथ्राथ' बेनिखायनो खुब हुसारि मावथारनांगौलै आयं नैबे 2000 रांखौनो लाथ'दो नाथाय जेरैखि जाया बे दानाव जाथारनांगोन जागोनलै आयं जाथारगोन मा दानसे गाबोननो लाबोबालाय आं बे राखेब देवानि थासान्दियाव दे होमबा आयं थाथ'दो दे जागोन ना आयं दे नै बिफा फिसालानो 1000 रां नांगौनो मा फैसा बिफांनि बिलाइ नामा फिरिबानो मोननो आयै आंनो फैसा नांगौलै आं जेबो मिथिया नोमा नावनो बि आंनाव दाबिथारसै हा हरबा माथो जाखो बिफायालाय फिसालानो हरखानांगोन ना सोरथो हरबावनांगौ आयै आंनो 1000 रां नांगौ
आं जेबो मोनथिया मोनगोन फिसा र' मोनगोन नै लांफै साला हाबा जाब्ला फिसायानो दजनसो जासिगौमोन उदै फुगार जानायल'सै फैसा थाखा होनो हायाबालाय मानथोखा आंखौलाय औ नङाबा गैया आंनाव थाइसेबो रां गैया दङ आइ बेनाव बे आखायालाय माथो बोरो हगार दहाय होलांनायालाय माथो बेलाय गैयालै 2000ल'थारमोन नै आफा लांफै बेयाव लाबो आइ न आफा सना टांकु आयै रावनिबो नोजोर दानांथों आंनि फिसाखौ आंनि सना फिसा सना फिसा बे जथ' बिमायानो जाजोबसिगोन बिसोरनो मैया आफा बुंनाय बाथ्रायाबोथ' नंखाय नङा थारैनो दाबायदियाव जायख्लं बिमा बिफाया आंखौ गनायाब्ला आंनि मोजां मोननाया मा जागोन दे हाय दैमु आया ओइ दैमु नोंहा मा जादों नोंनि मोखाङाव माथो खुसि नुवाखै ना आदैयासो माबा बुंदों नामा ओहो आफाया जेबो बुङाखै नाथाय मा दैमु आं जोबोद गिखांनाय मोनदों जायख्लं माखौ गिदों नों दैमु जेब्लासिम आं थांनानै थागोन गोरबो बिखायाव नोंनि मुंजोंनो लैथो बायदि बुंफबनानै थागोन आंबो नोंनि अनगा थांना थानो हानाय नंलिया नाथाय जों हिन्जावनि फिसा गोबां साननो गोनां जायो मानोना नोंदि सासे गेदेर गोनांनि फिसा दैमु नों आंखौ बिदि बुंनानै आंखौ लाजि दाफोनांसै सना मोजां मोनलायनायाव धोन दौलतजों रुजुजाया जायख्लं दाबायदियाव नोंनि आइ आफामोना आंखौ लाङाब्ला अह नों बेफोरनि फारसे जेबो जिंगा दासि आं दंना आं बिसोरखौ माबायदि हेन्डेल खालामनांगौ जेब्ला सम सफैगोन अब्लानो आं बिसोरनि बाथ्राफोरखौ खिथाजोबगोन बिसोर मानियाब्ला अब्ला गासिबो न'खरनिखौ नागारजोबगोन आङो सि नोंना बांद्राय दुगामारा आंथ' नोंखौ न'खरखौ गारनो थिनाखैना दैमु जोंनि बे ओइस एस फाइनाल एग्जामाल' जोबथोंसै अब्लानो आं आइनो खोन्थागोन दानो नङा आहा आफानि मोनसे गिदिर मिजिं दं बेखौ जाफुंहोग्रोनांगौ नंगौना औ आयै आफाया बबाव थांदों न'आव गैया नामा हा बहा थांनो बेहालाय अफिसावनोसै अफिसनिफ्रायनो दासिमबो सफैयाखै आइ आंहा नोंजों दिनै इम्परटेन्ट खोथा रायलायनांगौ दंमोन मा इम्परटेन्ट खोथासो बेलाय आइ आं दैमुनि खोथाखौसो बुंनो सानदोंमोन सोर दैमुसै बबेनि मा खोथासै दैमु आरो आं सासेया सासेखौ गोरबो बिखाजों जोबोद मोजां मोनलायो आयै हा सोरनि फिसाजोसै दैमुआलाय बबेनि बै गलाबनि फिसाजो थेब्लानि फिसाजोखौ सिनायासै आइया बै बिसमुरि गामिनिनो जायख्लं न'खरनि आइ आफा बिदानि मान सनमानखौथ' लाखिनांगौमोन बिनिफ्राय साबसिन सिख्लाखौनो जेरावबो मोनासै नोङो जायख्लं बाजै बेफोरबायदि गलाबनि फिसाब्ला आंनि बिहामजो माब्लाबाबो जाया आयै नोंबो इसेबां गोसो थौलेनि मानसि आफा जायख्लं बहा थांनो नागिरदों बे गथ'आ जोंनि मान सनमानखौनो जाजोबसिगोन
ओइ माथो फंबाय लेबारामसोलाय मोजाङै दंना फंबाय औ राखेब दं आदा मोजाङै दं ओमफ्राय नोंहालाय माथो खबर आदा दंसाबो फंबाय जेने थेने इसोरनि अननायाव नोंजों लोगो हमनो साननाया जोबोद गोबावथारसिममोन आङो दिनै लोगो मोनबाय जोबोद मोजां जाथारबाय अ नंगौ नामा माबाफोर रायलायनांगौ दंमोन नामा नाथाय नोंखि गनायगोनसे बाथ्राया सैथोबाथ' मानो गनाया जानो बुंसाय आदा मा खोथा जों लागोनि थेब्लाखौ नों सिनायोना औ सिनायो मा जादों मा जादों नङा फंबाय नोंसाला आयं जायख्लङा बे थेब्लानि फिसाजोजों दैमु नाम होननायजों मोजां मोनलायोनो मा आंनि फिसाज्ला जायख्लंजों मोजां मोनलायो बे थेब्लानि फिसाजोजों बेथ' जानो हाया जाथावैयाबो जायो फंबाय बे राखेब देवानिया माब्लाबाबो नंखाय खोथाखौ बुङा बबेनि दैया बबेथिं बोहैलाङो नों मा मिथिनो फंबाय दे आदा नों खबरखौ होबाय जोबोद मोजां जाबाय आं दा थांदिनि मालाबा रायलाय जासिगोन बियो दे होमबा दे थांदो दे दे आदा दासो जादों र' आमाय थांगासिनो न' केन्द्रा बेगा लांदो नै बिहामजो मायै बिफाया बे खोथाखौ खोनायोब्ला मा जाबावनांगौ माखौ खोनानो बिमा सोरनि खोथा खोथाखौ थाबनो फोजोबनाया गाहाम जागोन नामा आयै सोरनि मा खोथा बिमा सोरनि मा खोथा जानो नोंसाज्ला मोजाङा बै बिसमुरिनि थेब्लानि फिसाजो सोरबा दैमु नामा बेखौ मोजां मोनोनो आरमा औ बिदिब्ला दहाय राखेब देवानि बुंनाया नंमारगौ बेबायदि न'खरनि सिख्लाया बोरै जोंनि न'आव बिहामजो जानो नो नेभार बियो माब्लाबाबो जानो हाया बे सैमाया गैजारोङैनि फिसाजोखौ बोरै मोजां मोनखो बेलाय से लास्टिंसिम बे लेबाराम थासान्दियाव बे न'खरनि बिहामजो जानो हाया बियो आयै आरो आफा नोंसोर जेबो जिंगासिनो नाङा बेखौ माब्रै नागारहोनांगौ आं दं बेफोर खामानिया आंनि आसि मोनसेनिबो नङा बिहामजो हायना जेसेबां थाब जायो एसेबांनो थाब मा मावदो बेफोर खामानिखौ माब्रै मावनांगौ बेखौ आंसो मिथिगौ नोंसोर बेखौ सिन्था दाखालाम आयै माबारै एसे थाबैनो मावदो बिहामजो बे सिख्लाया जोंनि न'आव फैनो मोना बे आंनि बिहामजो जाया जायख्लं न'खरनि आइ आफा बिदानि मान सनमानखौथ' लाखिनांगौमोन बेफोरबायदि गलामनि फिसाब्ला आंनि बिहामजो माब्लाबाबो जाया मा जाखो आफा नों मानो बेबायदि होख्रावलाबायखो आयै गैया जेबो मान सनमान गैया नामा निखावरि मानसिया मानसि नङा नामा बिसोरा गोसो गैया नामा आयै बुं आयै बुं निखावरि फिसाफ्रा दिनै सुबुंजों मोजां मोनलायनो मोना नामा दिनै सुबुंफ्रा निखावरि सुबुंखौ मानो मुगैयो आयै बुं आयै बुं आयै जायख्लं नों जावलिया जाबाय नामा मा गोब्राबदों नोंलाय खोनाखै नोंफाया मा बुंदों नों दैमुखौ बावगारदो आयै आं थारैनो दैमुनि थाखाय पागला जाबाय बिखौ आं गोरबोजों मोजां मोनो आं नोंसिनि बाथ्राखौबो खोनाबाय आरो आंनि बाथ्राखौबो खोनासंदो आयै दैमुनि अनगायै बे बुहुमाव बे संसाराव थांनानै थानो हानाय नङा जायख्लं आफा दिनै आं मा खालामफ्लांखो जायख्लं फिसाखौ सोबाफ्लांबाय
दैमु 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 बेथ' जायख्लंनि हिरावसो जानांगौ जायख्लङाखि एफा हराव बेथ' माब्लाबाबो बेबायदि हराव फैफेराखै जायख्लं नों एफा गुसु गोजांनाय हराव औ नों गाज्रि मोनबाय नामा आं नोंखौ बिदि बुंनो सानाखै फैदो आंनि रुमाव आं मिथिगौ जायख्लं नोंनि बिमा बिफामोना आंखौ माब्लाबाबो बिहामजोखौनो खानाय नङा प्लिज दैमु दागाबसै आं मिथिगौ नोंनि गोसोआव माबायदि मोनदों आंसि नोंखौ नागारगोन नामा आं नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा नों आंखौ फोथाय दैमु लैथोनि दैया जेरै सागरनि जुदा जानो हाया बिदिनो आं थांना थासान्दियाव रावबो जायख्लंखौ दैमुजों गावस्रा होनो हानाय नङा नोंनि अनगायै आं थांना थानो हानाय नङा दैमु आंबो नोंखौ नागारनो हानाय नंला जायख्लं नोंनि अनगा बोरै थांना थाबावनो आं फिसाफोर आं फंसे बाथ्रा बुंनि आदै जायख्लं आरो आइ दैमु आं नोंसिनि बाथ्राखौ गासिबो मिथिजोब्बाय नाथाय आदै नोमा नोम्फामोनहाखि दैमुखौ माब्लाबा बिहामजो लांगोन माब्लाबाबो गनायखानाय नङा बिसोरो मानोना आं बिसोरखौ मिथिखागौ जों दिनै हात आरो नोंबो नुयो आदै आंहा दैमुनि अनगायै रावबो गैया आदै दैमुखौ आं थार गोसोजों मोजां मोनो आरो अराय सम मोजां मोनबाय थागोन आंखौ रावबो दैमुजों गावस्रा होनो हानाय नङा नोंनि बे रावखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय नाथाय दैमु आइ नों आंनि मोनसे थांखिखौ जाफुंहोगोन ना आइ बुं आफा नोंनि मा थांखि आंनि जिउ जोबजासेबाबो नोंनि थांखिखौ जाफुंहोगोन आफा आइ बे थांखिया आंनि थाखायल' नङा आरो आं लुबैया नोंसोर मोजां मोनलायब्लाबो दानो बे बैसोआव जुलि लानो दासान आइ जेरैखि जाया गावनि आथिङाव गसंनो नाजाग्रो जाहाथे नों मुलुगनि सुबुंफोरजों मुगैजाया आफा मा जाखो आफा नों मानो एसेबां सानो आफा आदै माबाफोर जादों नामा देहाखौ बोरैबा मोनदों नामा नै फिसाफोर आं जेबो जायाखै आइ नों जेरैखि जाया साख्रि मावथारनांगोन आइ जागोन आफा आं नोंनि साननायखौ जाफुंगोन आफा नोंखौ आं लोगो हमना नोंखौ आं मोजां मोनना जाबाय आं बिबानि नै माथो आगि लावगिसोलाय मानो माथो जाखो आंनि मुंखौ लायाबा जाया नोंहा नङालै आगै नों आंखौ नुयोब्ला मानो इसिबां रागा जोङो नोंखौ रागा जोङाबा फुदुंसै फाग्ला ओइ मा बुंखोलै नोङो 5.5 फुट 1.5 इंसि वाल खिबुआनो गावखौलाय मा सानखो नोंलाय लावखि गिना नोंलाय फाग्ला गेन्द्रा हायथाथानो बानलु थबसासायानो हगार लामाया रथ'लै रथ' आगै सलिलै आगै ओरैनोसो बुंथारदोंलै आगै नों मानो बुजिया होनबा
गायदि सना गावखौ इसिबां मोजां मोनो आङो खान्थाल आथा बायदि आमथा आमथा नै आदा मोजां मोननाया बिदि नङा बिदिजों जाया दानि जुगाव मटर साइकेल मबाइल खाला टिभि गैयाब्ला जायाहाय आदा गेन्द्रा नोंनावलाय मा दंसि इस जिंगा दासि लावगि सना नोंल' राजि जाथारदोंना आंनाव मा दं मा गैया बेफोर साखा खबनैल' गारिया नोंखौ मोनब्ला साखा खब्रैबाबो बायनो हागौ आं ए नोंगौ आदा गेन्द्रा बिदिबाथ' बिराद मोजांहाय आंनाव बेसेबां रां बुरजा दं मिथिगौ नोङो नै खोनासं आगै लावगि आं फैसाखौ अफाय दोनो नों मिथिगौ फैसाखौ हायाव दोनबा हाया जागोन गुदुङाव दोनोब्ला मोस्रोम आरो एन्जरा बोनानै लांगोन आगै लावगि बिनिखायनो आं फांसे बेसेबांबा गोजौआव बिफां सायाव थिंख्लियाव खानानै दोनहैदों आङो आया मा जालाबायखो बेलाय सोरजों रायलायलाबायखो बेलाय रावबो नङालाय आदा नोंनाव फागुननि जावलिया बारा नांबायसो नामा नङालै आदा गैया नाङासै दे खामानिया मावहैदो दे आदा दे जागोन दे ओइ थेब्ला नोंसा जाबोरो मा जाखो माहाजोन मोनथिनानैबो नंखायखौनो मोनथिबाय बायदि बुंदों नोङो बुंदों आंनि मासे सैमा बोराया बाहायनो फैनानै दंना फैनायाथ' फैदोंमोन नाथाय ओ सेंग्राफोर नागिरहैलाय न' सिङाव नागिरहैलाय बोरै जाखो बिदिब्ला नों बिसोरखौ सिगाङावनो खारख'नो थिनहरदोंना आफा बिसोर बेबादिजों मानिनाय नङा सेंग्राफोर माथो मोखां नायखो बेरलाबोदो मोनबाय बान्थाया माबादि मोनखो बिजामादै बरायनायनि बान्थाया माबादि मोनखो आरो खोनासं मोजाङै थानो लुबैदोंबा नोंसोरखौ गुबुननो माबा बुजायहरदो आरो नैथि खेब बे जायगायाव नुबावोब्ला मिथिनानै लाखा बे लेबारा मा जिनिस जागोन जागोन नोंसोर धोनि सुबुंफोरनि देरहासार जाथोंसै एसेबो लाजिनाय फैयासै नोंसिनाव बिफा फिसाजो नंखाय निहाथ निखावरियानो इसिबां गिदिर सिमां नुनो सिमाङावबो दासान बे नोंनि फिसाजो आंनि बिहामजो जागोनखौ आंनि लांगोनानि मासे सैमाबो जानो समायबि निमाहा हो माहाजोन निमाहा हो आंनि फिसाजोखौ अननानै जेबो दाख्लामसै आं बेखौ बुजायसिगोन
नायदो ए मा जाखो आफा आदै आदै मा जाखो आदै नोंखौ सोर बिदि आदै। बुंनानै गालांखो आफा सिखारनाय आदै मा जाखो नों मेगना आदै मेगना आदै आदै सिखारनाय नोंखौ सोर बेबायदि खालामलांखो आदै मानसिखौ बुबाखसो बिदि बुबायबायोहाय सोर बुवा बाजै आरो सोर बुबावनांगौ सोंफालायबावदोंसो हा नोंसिनि नोंदा आरो नोंफाफ्रा बुलाबावदों आफा बुदों औ आंखौ मानो हारसिं गालांखो आफा आंखौबो लोगो लांफादो आं सोरजों थाबावनो दैमु आंनो नोंनि दायनिगिरिया दैमु बिदि बुंनानै नोंबो आंखौ दुखु दाहासो जाख्लं आंहा रावबो गैला दैमु आं नोंखौ दिनैनो जुलि लानोसै नाङा जाख्लं आं बिदि खालामनो हानाय नङा मानो दैमु नों आंनि आफाखौ गिनानै थानोसै नामा आं नोंनि नोम्फा नोंदाखौ गिनानै खानो सानाखै नाथाय आं बिफानि मोनसे बोसोन दं जेब्लासिम आं आफानि साननायखौ जाफुंहोनो हाया अब्लासिम आं जुलि लानो हाया जाख्लं आं नोंखौ मोजां मोनो नोंनि अनगायै आं थांना थानो हानाय नङा नाथाय दानि नङा जाख्लं नोंनि न'खरा आंखौ नेवसिदों जेब्लासिम आं नोंनि नोम्फा आरो नोंदानि सिगाङाव सासे गेदेर मानसि जानो हाया अब्लासिम आं जुलिखौनो लानो हाया आंबो नोंजों थाफानानै हानायमानिखौ हेफाजाब होगोन नाङा जाख्लं नों दा न'आव थांदो आंखौ हिनजावनि फिसा होननानै गिख' आरो बोलो गैयि दासान आं नोंखौ बिदि बुंनो सानाखै दैमु जों बयबो बावनानै दाथां हिनजाव माहारिखौ सानसे समाव दावहा नांदोंमोन बर'नि गेजेरावबो जेरैहाय सुथुरनि बेरेखायै जोंनि हारिनि थाखाय बेस्रि गाम्बारि जारथिं फाख्रि गायदे हेलेनमोन बायदि सोलो गोरा बोलो गोरा बर' सिख्लाफ्रा बयबो दावहा नांदोंमोन दिनै बे समाव सफैबाय आंनि जिउआवबो बेयो आंनि जिउनि दावहासो जायखौ नोंनि थांखियाव आं जेबो हेंथा होआ बेस्टब्ला नोंनि थांखिया जाफुंथों गोख्रै फैनो हाला आइ आफा नोंसोर साहा लोंबाय थादो आं न'आव थांनानै फैनि दे बिहामजो मोजाङै थां गोख्रै फैफिनाबा बिहामजो फैफिनगोन दाहायनो फैफिनगोन थाथ' आइ आफा दे आफा फिसाफ्रा बेसेबां खुसि रंजा बाजा थांदों बिमा नों नुवाखै बाह मा एसे गोजोन सुदेम बे न'खरालाय जेनिबो आंखाल गैया धोन दौलत थाखा फैसानि ना फैदो फिसा न'आव फैफिनबाय मोजां जाबाय ओंखार जाबाय गोबां जाथारबाय
नोंनि बे फाप गोनां आखाइजों आंनि मोदोमखौ दां नोंनि बे फाप खुगाजों आंखौ फिसाला दागाबसै मा जाखो नों बिदि मानो बुंलाबायखो जाख्लं नुबाय सनाथि बिनि रावफोरखौ बियो दिनै आंखौ मा बुंलाबायदों मा जानला मोनला बाथ्रा बुंफैदों बियो आयै नोंनि फिसाया सासे मानसि बुथारना फैदों नों मा राव बुंदों हो नों फाग्ला जायाखैथ' आं फाग्ला जायाखै आयै आफा आरो आदामोनहा दैमु बिफा केब्लाव बुथारना फैबाय मा नङा बियो जानो हाया बेफोर गासिबो नंखाय बाथ्रासो सनाथि बुं जाख्लङा मा बाथ्रा बुंदों बियो मा बुङो आयै बिसोरो फाबसि आयै बिसोरो निखावरि सुबुंनि थैसोबग्रासो आयै सासे बिफाखौ फिसाजोनिफ्राय जानगा खालामबाय बिसोरो जाख्लं आफा नों बबेयाव थांनो नागिरखो जाख्लं आफा बै सिख्लायावनै बरियाथार बोरै बारे गोसो दोलै सोर बिसोरलाय आं बिसोरखौ सिनाया प्लिज हेल्प मी ओइ Karen dadak rehe kana आदा नोंहासो आंनि थाखाय जोबोद आघात मोनबाय मोनाखै जेबो जायाखै बेनोथ' सुबुंनि धोरोम मानसिखौ रैखा खालामनाया अ नोंनि मुङा मामोन आंनि मुङा दैमु नार्जारी आंनि मुङा हेमन्त दे जिराय आच्छा दैमु बाव नों हारसिङै नोंजों रावबो गैफाया नामा ओहो आंजों रावबो गैफाया आं हारसिंसो नों बेबायदि लामा सामा हारसिङै बेरायजाया बियो दानिल' गोदान बाथ्रा नङा जेखि जादोआ नोंहा बाव जाथि खुरमाफोर दङ नामा सोरबा आंहा बेहाय रावबो गैया आं बे टाउनाव साख्रि नागिरनोसो आं दिनै बेसिम सफैदों बे ससुराव आरो आंहा रावबो गैलिया बे संसाराव आंहा आरो रावबो गैलिया बेफोर खोथाखौ नों दा बावगारनो दैमु इसोरा सानसे नङा सानसे सैथो सुबुंनो लामा दिन्थिनानै होखायो आं नोंखौ हेफाजाब खालामगोन आं सासे पुलिस अफिसार मा आं नोंथांखौ माला लोगो मोनफिनगोन नों दा बबेयाव थांगोन आं दा बे समाव सोरनाव थांनो
आंहाथ' बेहाय जेबो सानाबा दिनै सानसेखौ आंनावनो थादो नामा थुदो औ इन्सपेक्टर बाबु मा खौरां जिरायनो थां जिराय आं बेयाव जिरायनो होननानै फैयाखै नोंथांखौ एरेस्ट खालामनो होननासो फैदों मानि दायाव नोंथाङा टेब्लानि न'आव थांनानै टेब्लाखौ बुथारहैनायनि थाखाय नोंथांखौ एरेस्ट खालामनाय जासिगोन कनस्टेबल बेखौ लाना फै गोख्रै लाबो आया माथो आमाय गुबुनानै लांबायसो आनैनो खिथाहैयाबा जानो नंला मामबार आनै माबा हामा जालाबायखो माबा थानायाव लांजोबबायलै सोरखौ आमाय आरो आदा रन्जयखौबो पुलिसफ्रा लांबाय मा बे फाग्लानि खोथाखौ फोथायो ना मायै फाग्ला नङालै बाजै आं नंगौखौसो बुंदों फाग्ला नङा बाजै गेन्द्रा थिगखौनो बुंदों आं बुंदोंमोन आयै फाबनि फिसाखौ सानसे नङा सानसे मोनगोन होननानै जायख्लं नोंनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाथाया जाजोब्बाय बिहामजो दाबायाव नांलायबाय थानो ना थानासिम थांनो थ' माबा थानायाव थ' माबा थ' ओइ बिबारी नोंथ' मिथिया आं जे नोंखौ बेसेबां मोजां मोनो
ओइ बिबारी नोंथ' मिन्थिया आं जे नोंखौ बेसेबां हास्थायो जेब्लानिफ्रायनो आं नोंखौ लोगो मोनदों अब्लानिफ्रायनो आं सानदोंमोन आंनि जिउनि सनाखौ लोगो मोनबाय हेमेन्ट अ माय गड जाबायलै दानिया माने एफा गोबाव जाया दरजा खुलिनो ना सोरबासो दं नामा गैयालै ओइ आखायाव मा लादों नोङो बबे बोरो गैयालै गैया जारलासो जाबायलै दानिया आया ओइ नों बेखौ बोरै सिनायो बेथ' आंनि लोगो बिबारिसो माबे बे नोंनि लोगो बिबारी औ थारमाने आं जेब्ला हाग्रायाव अपारेशन खालामनो थांदोंमोन अब्ला माइसि गराय बायदि खारलै बे हिनजावा गोदो बिमा बिफाफ्रा गराय खिखौसो बरम होबाय बायामोन नामाब्रा बवा होनबाबो ओरै माखासे गावस्रादो ओरै माखासे गावस्रादो नङाबा मोननाय नङा बे गराय बायदि हिनजावखौ बवालै दिनै Kalau botmas, मा खालामनाय जादों बेलाय हा मा बेनिफ्राय गुरलाब सफैलायखोब्रा सारालाय दायखौ मावनानै सोंबावदोंसो नोङो समाजनि गुबुंले हाबा मावग्रा नोंसोर सिखार बुरु होसो बियो आंनि आखाइनिफ्राय गलांबाय दिनै सोरमोन बियो जोंनि गामिनिनो दुथां हौवा बिनि मुङा जिथो थेंक इउ आदा आंनि जिउखौ रैखा खालामनायनि थाखाय आदा आं मिथिगौ बे खामानिया सोरनि जाथावथाव बियो जेथोनिनो खामानि जाथारनांगौ औ बिनि मुङा जेथोआनोमोनथ' बे जेथोआनो आंनि लाइफआव जोबोद हेंथा होबोदोंमोन आरो बियो दिनै बिबारिखौबो सिख्ला समाव बेफोरबायदिया जाखायो आच्छा नोङो गाबोननि थाखाय थियारि जाखाबाय ना औ दिनै नोंनि सिमांखौ जाफुंहोनो हाबाय नङा हेमेन्ट नोंखौ लोगो मोनामोनब्ला आंनि आफानि थांखिखौ जाफुंहोनो हानाय नङामोन आं नोंनि अननाय आरो हेफाजाबावसो दिनै जाफुंबाय आंनि आफानि सिमाङा आं नोंनि बे एसेबां गिदिर हेफाजाबखौ आरो अननायखौ बोरै सुख'नो हाबावनो आं दिनै भिडिअ जानो हानायनि गाहाय दैदेनगिरिया नोंसो हेमेन्ट आं नोंनिफ्राय जेबो लुबैयाथ' आं सिगाङावनो बुंखादों ना सासेया सासेखौ मदद खालामनायानो सुबुंनि धोरोम दैमु थांदो माबार जायख्लंआ नोंखौ नेगासिनो दंदां लोगो हमहैदो बिदि बुंनानै सानदों नामा नोंलाय आंखौ हारसिं न'आव थाङोनो नोंखौ लोगोसे लांफागोन आङो
आरे नोंहाबाथ' बिबारिखौ लोगो हमनांगौ दंना नै आफा बेखौनो साबसिन जागोन बायदि मोनबाय आं बोरो बेथ' मोजाङानो बेनो जासिगोन बिहामजो बेखौनो अर्डार होबानो जाबाय जागोन आफा खम समनि खारा जानाय नङा एसे दामिखौनो अर्डार होखा मिथिगौ हौवा गोदाना सोरनि फंबाय बिदिब्ला हिन्जाव गोदाना सोरनिथो बिनानाव जाखो गावनावनो खनसे सोंनायनानै नायजाया बे गावबा माखौ फसायो र' आं लेंहरनि जायख्लं आफा ओजोंहाय फैसाय मायै मारबा नांगौमोन नै जायख्लं नोंनिनो जुलिनि कार्ड नायगासिनो नायसाय बबेखौ फसायो आंनि जुलिनि कार्ड नायदों सोरजों नोंजों आरो रैसुमैजों गथ'आ नायनो जोबोद समायना धोन दौलत थाखा फैसानि जेबो आंखाल गैया फिसाजो सासेल' नोमबाजै हायनानि बिबथैनि फिसाजो नोंसिना आरो मा नांगौ आफा धोन दौलत थाखा फैसानोथ' बिसिना आंगो आंजों रैसुमै हाबा सोरनि पारमिसन लानानै थि खालामखौ नोंसोरो जायख्लं जों नोंनि बिमा बिफा नोंखौ सोरजों हाबा होनांगौ हाबा होनाङा जों नोंनाव सोंनांगौ जेबो प्रयजन गैया आफा आंनिल' फंसे बाथ्रा बे हाबाखौ नोंसोर मालाबाबो मोगथाङाव जाफुंहोनो हानाय नङा आं रावखौबो हाबा लाया दैमु नंगायै जायख्लं बिफा र' रागा जोंनो नाङा दैमु नोंनि बे खर'निफ्राय दासिमबो बै सैमा बांग्रिनि सिनल' खाराखै एसेबां बिनि थाखायनो बिफानि साख्रि दानजाजोब्बाय थेवबो नोंनि थाखाय हिनजावासो देरसिन जाबावबाय हाबाब आफा हामबायसै नोंनि नोमफाया नोंनि मोजांनि थाखायसो खालामदों दे आफा रैसुमैखौनो हाबा लादो आयै आं बे जोनोमाव दैमुनि अनगायै रावखौबो लाया बिदिब्ला आं जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बे सैमा बांग्रिया बे न'खराव बिहामजो जानो मोना जायख्लं आफा नों मानो बिदि जालांखो थु साला सैमा अफाय थैहै बे न'खराव दैमुनि थाखाय माब्लाबाबो दख्लाबसेबो जायगा गैया सोरनि गोदान नाम्बार बेलाय हेलौ आं बिबारि नों जायख्लं नङामोन होनबा औ दैमुनि माबाफोर खौरां मोनदों नामा बिबारि गैयाथ' जेबो खौरांखौनो मोनाखै नाथाय मोनसे गोजोनथाव सारप्राइज दं नोंनो खोन्थानो सानदोंमोन बिदिब्ला नों गाबोन फैनो हागोन ना जोंनाव सारप्राइज मा सारप्राइज बेलाय दानिया नों लोगो दैमु गैयिनिफ्रायनो जोंनि गामियाव फैथारला माथो नों गाबोन जेरैखिजाया जोंनाव फैथारनांगोन दे जागोन दे नोंसोर नायलायबाबो थोथाराखै नामा बिबारि नों जायख्लंनो बुंदो नामा आंखौ फैगोन होननानै ओहो लोगो नोंनि खोथा जेबो बुङाखै आं जायख्लंआ फैनोनो नागिराखैमोन मानसियानो दाना नों गैयिनिफ्राय गोमजोर थाग्रा जालांबायनो मा नाथाय बेथ' थार जायाखै मानो बिदि जालांखो बियो दैमु दानि मुगायाव जायख्लं बायदि गोथार गोसो आरो अनसुला सेंग्रा मोननो जोबोद गोब्राब नंगौ लोगो
जायख्लंआ नोंखौ दासिमबो जोबोद मोजां मोनो नाखानाय गैला जाजोब्बाय नाफिनबावनांगौसो जाबाय नै लोगो जायख्लंआ फैबाय नोंसोर न' सिङाव हाबनानै थाहैथ'दो नामा लोगो सफैबाय जायख्लं औ बिबारि नोंसिनाव माबाफोर जादों नामा ओहो जेबो जायाखैथ' नोंसिनि गेटआव पुलिस नुनायखाय सोंनाय जादों बे पुलिसफ्रा उनाव मिन्थिगोन फै जिरायफै बिबारि बोरै सारप्राइजआलाय नङा माथो दे नों दानिया ओरैथिं गिदिंना नाहरदो दैमु नों बियो सिमां नङाथ' ओहो जायख्लं बियो सिमां नङा आं नोंनि दैमुसो दानिया माबायदि मोनखो आंनि सारप्राइजखौ दैमु बेबायदि हरखाबै दिनै मानो फैखो गासिबो मोजाङै दंथ' जायख्लं आं मोजाङैनो दङ मिथिगौ जायख्लं आं आफानि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो हाबाय औ जायख्लं नोंनि दैमुआ भिडिअ'आ जाबाय आहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायोमोन दैमु नों सानसेब्लाबो आदैनि सिमांखौ जाफुंहोगोन होननानै नाथाय जायख्लं बे सिमांखौ आं हारसिङै जाफुंहोनो हानाय नङामोन क'क्राझाराव थांजेनखालिनो नैबे हेमन्तखौ लोगो आइ आं दिनै जोबोद खुसि मा जायख्लं आफा नों फैफिनबाय नों बबेयाव थाङामोन आइ नों बेफोरखौ जेबो दासिंसै खालि बेखौल' सों दिनै आं मानो इसिबां खुसि मानो इसिबां खुसि जाखो आफा आयै दैमुआ फैफिनबाय मा आयै नोंबो बिदिबा दैमुखौ सुखुवा नामा मा दैमुआ फैफिनबाय जायखि दैमुआनो फै जायखि जेखियानो फै मा जादों नोंहालाय माथो अरजादों बावनानै दाथां नोमफाया सिगाङाव मा बुङामोन जा फंसे बाथ्रा बुंदों बे माब्लाबाबो सोलाया आदा ओइ आदा माथो दैमुआ साख्रि मोनबायनो औ गेन्द्रा दैमुआ साख्रि मोनबाय साख्रि मा साख्रि मोनो बेलाय नंखाय गैजा रोङि मानसियालाय माबामोनलै साख्रिया गिदिरथारमोन मा साख्रि मोनो बेलाय बोरमा फान्था बबावबा प्लास्टिकनि बथल बानायग्रा कारखाना फिसा फिसौफ्राव साख्रि मोनाखै बियो आदा दैमुआ सिगांनि निखावरि दैमु नंलिया मिथिबाय दैमुआबो दिनै नोंसोरजों गसंफानानै रायज्लायनो हानाय सुबुंसै दैमुआ ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार यानिखि भिडिअ औ आदा दाबावैनो दैमुआ आफामोननि ब्लक अफिसनिनो गोदान भिडिअ महरै सायख' जासिगोन नंगौ आदा हेट साला सैमा मा मिथिगौ नोंलाय दिनै जोबोद गोबावसैमोन जायख्लं फिसानि मोखाङाव मिनिनाय नुयिया नाथाय दिनै दैमुखौ नुनानै बिनि गोसोआव रंजाखांनाय फैदों अब्ला मा बिनि खोथाजों सोलि सानदों नों नोंनि खर'आबो गाज्रि जाबाय नामा मिथियाखै नों बिनि जुलिया गुबुनजों थि जाखाबाय बेलाय मा गिदिर खोथा जाखो आरो जायख्लंनि मा गोरोन्थि जेराव बियो बे सिख्लानि जेबो आखुखौनो मिथिया बेथ' मिथिदोंब्लाबो दासिमबो बे हाबानि खोथाखौसो मिथिगौ सनाथि दिनै बुंनो हो आंखौ गोबां दिननिफ्रायनो सिरियै थाबोबाय आं आरो सिरि थानो हानाय नंदिया बयहाबो गावबा गावनि जिउनि हास्थायनाय मोजां मोननाय बबे मोजां बबे गाज्रि सायख'नानै लानो हानाय अधिकार दं
जायखौ लानानै फिसानि जिउआ गोजोननाय गैयाब्ला नों बेखौ माबोरै होनो नागिरखो बिफा? सनाथि, नों आंनि खर' बानाय सानदों? नों आंनि खोथा बाथ्राखौ मिथिसेयावबो दिनै बिदि बुंबावबाय? बे दैमुखौ आंनि बिहामजो माब्लाबाबो गनायनो हाया। नंगौ बिफा, मिथिगौ नोंनि रावा फंसेल', नाथाय दैमुआ मानि थाखाय नोंनि इसिबां गिदिर सुथुर जाखो? सिगाङाव निखावरि होननानै मुगैदोंमोन, नाथाय दाथ' निखावरि नंला। नों नोंनि अख्रानि थाखायनो साख्रिनिफ्रायबो दानजाबाय। मालायनि दाय गैयै बिफाखौ बुथारनानै नाङा फाङा मावरिया खालामबोबाय। सनाथि, रन्जय आफा, मानोबामोन आफा? गाबोन जायख्लंनि हाबानि खोथा रायलायनो दैमुखौ लेंहर। मा आफा दैमुखौ लेंहरनो? आंनि बिनानावालाय मा जानांगौ? औ आफा, आं जेरै बुंदों बिदिनो माव। सोरजों मोजां जागोन आंसो सानगोन, नोंसोर साननो दरखार गैया। दैमुखौल' नों लेंहर गाबोन। आं बोरायगोन। बे हाबाया मारै दैमुजों जायो? नोंहाबो लुरग'गौ? खुगा गैयामोन एसे एनै बुंदो। बे लुरग' हौवाजोंलाय मा जायो? May I come in, madam? Oh, Himento. Is permission लालायनांगौ नामा? जिरायदो। Wah, wah. दिनै बिराद समायसा जादोंथ' भिडिअ जानानै। नोंथां नङामोनब्ला आं आफानि सिमांखौ माब्लाबाबो जाफुंहोनो हानाय नङामोन। जाबाय दे, बेफोरखौ दोनथ'थारदो। नों आंखौ मा बिदिनो जिरायहोबाय थानोसै नामा? साहा कफिबो लोंहोला। Oh, sorry. र' आं अर्डार हरनि। गाबोननि थाखाय थागथियारि जाखाबाय दा? गाबोनथ' नोंनि हाबानि खोथा रायलायनांगौ दं। औ, नाथाय नोंसोरबो थांफानांगोन दे। जागोन दे, मानो थांफाया जानो? जायख्लं आफा, बे मा? नों जौ फेनानैसो फैदों? जायख्लं, नों दिनै बेबादि मा आखल दिन्थिनाय जाखो? नोंनि खुसिनि थाखायनोथ' दैमुजों नोंनि हाबानि खोथा रायलायनो ज' जादों। आफा, बेयो आंनि आरो दैमुनि हाबानि बाथ्रा रायलायनाय नंलिया। बयबो खोनासं आरो नोंबो दैमु। बे हाबानि खोथाखौ रायज्लायगोन बिथां हेमेन्त आरो दैमुनिसो। मा? जोंनि हाबानि खोथा? हेमेन्तजों आंनि जुलि? जायख्लं, बियो मा राव जाखो? जायख्लं, नोंनोथ' बुंदोंमोन दैमुनि अनगा थांनानै थानो हाया होननानै। औ, नङाबा माथो? औ बाजै, आं बुंदोंमोन, नाथाय आं जि बाथ्राखौ बुंदों बियो थार बाजै। नोङो मा बुंनो सानदों जायख्लं? आं बुजिनो हायासै। नोंथांनि बाथ्राखौ आंबो एसेबो हमनो हायासै। बेबायदि निसा लोंनानै सासे दाय गैयै सुबुंखौ बेफोरबायदि लाजि फोनांनाया थार जायासै नोंथां। आंहा मा गोरोन्थि जाखो जायख्लं? हरखाबै नों आंखौ बेबायदि सानखो? नोंनि बे आखाइजों आंनि मोदोमाव दादां। बुंनो हागोन नों दाबो सिगांनि गोथार दैमु होननानै? औ, आं बुंनो हायो दाबो नोंनि सिगांनि गोथार दैमु होननानै। नाथाय बियो मा सोंनो जायख्लं? जाय दैमुखौ आं गावनि होननानै बिमा बिफा आरो बिदा बिबाजै बेफोर गासिखौबो नागारनानै नोंखौ बेसेबांबा अनबोदोंमोन, नाथाय नों दिनै थगायबाय दैमु। नों आंखौ थगायबाय दैमु। बुं दैमु, नोंहा हेमेन्तजों मा सोमोन्दो दं? आं नोंखौ मा थगायदों जायख्लं?
हिमन्तआ आंनि बेस्ट फ्रेन्डसो बिनि अनगायै जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया वाह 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 मा इसेबां गोमोथाव नोंनि बे बाथ्राफ्रा बेस्ट फ्रेन्ड वाह सासे सिख्लाजों सासे सेंग्राजों क'क्राझार टाउनाव सामफ्रामबो बेयावनो गुलि गुलि नों मा बाथ्रा बुंदों खेल दं नोङो साना हौवा मानो बुंलाबायो बेखौ नुदों बेखौनो बुंदों आरो नोंसिनि बे थार महरखौ आं मिथिनो आद्रा गैलिया बास जाबाय आरो जेबो बुंनांला नों जेसेबां हायो आंखौ गाज्रि गाज्रि बुं आं गासिबो खोनासंजोबगोन नाथाय खबरदार हिमन्तनि फारसे माबा बाथ्रा बुंबावोबा नों सोरखौ मा बुंदों जाय सुबुंनि अननायाव दिनै आं आंनि फैथा गैयै जिउआव गसंथाना थानो राहा मोनदों जायनि हेफाजाबाव आंनि आफानि सिमांखौ जाफुंहोनो हादों बेनि खिथुखौनोथ' नों आंनाव होखादों नङासे लोगो गोसोखौ हमथा सैथोआ अरायबो सैथोखा लोगो नायनि आंबो नोंसोरनि सैथोखौ मारै मोनलायो ओ सेंग्रा ओजों फैलाय नों बे सानै सेंग्रा सिख्लाखौ सिनायो नामा औ सिनायो मानो सिनाया जानो आदा हेमेन्थ आरो बाजै दैमुसो ओइ सोरनि मा खोथा लानानै मा बुंलाबायदों नों बेवहाय ओइ र' ओइ बबेयाव खारनो नागिरदों नोंलाय हा से इसिबां गाज्रि आखुनि गोग्लैसोना थानाय सिख्ला बेबादि जागोनखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन नों आंखौ बिदि नागारनानै दाथांसै गुबुना आंखौ फोथाय दा फोथाय नोंथ' आंखौ फोथायदो ना लायजासै गाबबाय थानो ओंखारलांनो हाला माबा ओंखारलां मा थाबाय थाखो लोगो बबेनो ओंखारलांनो हाला साननायजों गुसोम जानाय गोसोआ हाबिलाजों आन्दायनाय जिउआ गासिबो मोगथांनि सैथोआ आयना बादि नुफिनबाय महरा आंनि जिउनि आंनि जिउनि गोरोन्थि फुंबिलिनि निहिर बिलाइनि रानायावनो मेगनाव गासैबो आंनि
खाफालाव लिरखानाय आं जेबो सानस'हाला Demo! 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 Donakan Demo! Nang beli jebat kalam. Demo! Bema kalam na jadeng. Jambi jabai nama. Please payment to bibari. Nusarang ko harsin thano hado. Demo! Logo. Ma kalam bano boleh. Mana ko segoi siga kalam Demo! logo. Zai kulana ni. Sungsan tanai ni simang nudeng menang. Zai kulana ni yang. Jiuni ose. Sandeng menang. Natai gailang ni sio. Are si bagailang. Saiklo. Dire ang sini driver. Besi bagus janau. Sangkar salang ba. Saiklo nung abra ang beri tangan thana. Demo! Logo! Dora lo kêu! Dora kêu được logo! Logo! Dora kêu được logo! Demo! Logo! Kêu được na logo Dora! Logo! Dora kêu được logo! Demo! Demo! Lumani bini kalam ng logo! Logo! Mana bini kalam ng logo! Sudah hospital langsung. आं गावखौनो गाव हमनो हायासै सोर सैथो सोर नंखाय देब'नि रायज्लायनाय अननाय गासिबो सैथोआनो नाथाय बे सेंग्रायाबो मानो नंखायखौ बुंनो दैमुआ आंनिखा बै समावनो बुंखादोंमोन आं दैमुखौ रावनिबो जाहोआ होननानै बेथ' जेथोनि राव जाथारनांगौ मा दैमुनि खोथा बुंदों बिलाय नोंजोंसो समायखायोलै दैमुआ
फाग्लाजों समाया आंनि सोमोन्दै बिदिनो मोजां मोजां बुंबाय थाबासो मोनलोंगोन मोनजागोन हाब्बा बादा डेन्जार बुद्धि साजायो नोङो दैमुखौ मोनोनो बेखौनो बुङो जाम्बाफोर गरसे गलिजों मानै सिखार खालामनाय होननानै फारसेथिं जायख्लं बिमाजे हायना सैलाबनायनिफ्राय 1 लाख रां मोनबाय आं फारसेथिं दैमुजों जायख्लंनि हाबानि खोथा रायलायनायखौ केन्सेल खालामना होबाय आं बेनोथ' जेथोनि जेथा खालामनाय जादों ललखादो आंनि लोंनानै आंखौसो जोबावबाय बबेनिफ्राय नोंहा बुरला नुजाफैलायखो सालानि मोजां मोनो हेंथा होग्रा साला गोख्रै फै आंजों बाजै बाजै फै ओरै फै मा जाखो मानो हरावलाबायखो सोर बे सेंग्राया आफा जायख्लं बेखौ मानो बेयाव लाबोदों बेखौ आं मानो लाबोदों आरो सोर नोंनि बिसिनाव सों बाजै हायना बियो सोर नों बेखौ सिनायोना ओहो आं बेखौ सिनाया बेखौ जोंनि न'आव मानो लाबोदों बियो दैमुनि गोदान फाव फाननाय नङाथ' बाजै नंखायखौ बुंनानै बारग'न दासान फगासुलि फाननाय सुलिया दैमु नङा नोंसो मा आंखौसो बिदि बुंबाय दोङो नायसाय आफा जायख्लं नों मा बुंनो सानदों बुङा मानो नंगौ आफा मा जादों थाबैनो बुंना बुंसैथो सैथो बाथ्राखौ खिथा नङा नोंखौ बुयै बुयै थानाव लांगोन आं थाना आबा आंखौ थानायाव दाहरलै आसल दायनिगिरिया आं नङालै बैसो सानसेखालि बाजै हायनाया जोंनि न'आव आफाखौ नागिरनो थांदोंमोन आमाय आमाय राखेब दैमानि गैया नामा ए बियो गैया बाहेरायावसो ओंखारलांदों मानोबा नांगौमोन औ नांगौमोन एसे दरखारानोमोन बे गैयाबाथ' बेथ' गैला माने थैबाय मा हामाहाय आफा बिदि बुंनो बिदिबाथ' दानिया मा जाबावनांगौ दे माबाफोर गोनां खामानि दंमोन नामा खामानि दङब्ला आंनि फिसालायानो मावनो हायो औ मानो हाया जानो राजानि फिसाज्लाया राजा जायो आबादारिनि फिसाज्लाया आबादारि जायो आंबालाय राखेब देवानि फिसालाया राखेब देवानि जानो हाया नामा औ आंनि सना फिसालायानो हाखागोन ना फै जिराय फै नोंसोरो रायलायबाय थाथ'दो दे जागोन दे बिबोनां बिदिब्ला नोंनो मावदो नाथाय जोबोर हुसियारहाय जाहाथे रावबो मोनथियै मोनै जागोन बुंदोल' मा खालामनांगौ नाथाय आं जेसेबां बियो एसेबां होनांगोन आरो एडभान्स नङाबा खामानिखौ मावालां जागोन बिबोनां नोंनो रांखौ बेसेबां नांगौ एसेबांनो होगोन आं
नै खामानिया खोनासं जायख्लंनि हाबानि खोथा रायज्लायगोन बै दिनाव नों जेरैखि जाया बे हाबाखौ सिफायथारनांगोन जाहाथे बिसोर सानैनि हाबाया जाया दैमु माने जोंनि गामिनि दैमु जासिगोन नों जेबो सिन्था खालामनांला बाजै सैलाबनाय नाथाय नों सोर जाखोमोनथाय बाजै सैलाबनाय थो जाम्बा आंनि मुङा हायना जायख्लंनि बाजै दे दानिया बुंदो राङा बेसेबां नांगौ आंनो 1 लाख रांल' माथ्र जागोन दे नै बेखौ लागोरदो बेखौ लागोरदो माखासेया खामानि मावखांबा मोनगोन दे बिदिब्ला आं थांसै आगै होनबा दे होनबा थांदो होनबा दा नों थांनो हासिगौ हाबाब दहाय दबादलै माथो महापुरुषसो आयै महापुरुषबो साला सुनि हिनजाव ओंखारलांनो बे न'निफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैया लाजिनोबो रोङा नों आदा जायख्लं जोबोद गिदिर खैफोद जाबायलै मा जादों मा खैफोद जादों आदा जायख्लं बाजै दैमुआ थैनायनि बिसिलोंदोंनो मा बिसिलोंदों बे जानो हाया बिदि खालामनो हाया नों दैमु गेन्द्रा दा बहा दं दैमुआलाय हेमेन्टजों बिबारिजों हस्पिटालाव लांबायनो जाख्लं आफा नों गोसोखौ हमथा जों बयबो दैमुखौ नायदिनि हस्पिटालाव नायदिनि बिमा गोख्रै थौ हेमेन्ट नों आंखौ निमाहा होदो मिथियैयाव आं नोंथांखौ गोबां बाथ्रा बुंबोबाय हायोबा नों आंखौ निमाहा होदो नाङा बिदि खालामनाङा नों गावनि गोरोन्थिखौ बुजिनो हाबाय बेनो सबसे गिदिर बाथ्रा हे सोर नों अनहरदो आंनि बिहामजो फिसाखौ थाबैनो फाहामहरदो नोंनि सायावनोसै आनान गसाइ दैमुआ मोजां जाबायना औ मोजां जाबाय नोंसोर नायनो हासिगोन दैमुखौ नायदिनि लोगो खनै नाहरनाय नोंखौ सोर नायनो फैदों दैमु नों आंखौ निमाहा होदो आं नोंनि दायनिगिरि जायख्लं नों बिदि दा बुंसै नोंनि अनगा आं बे संसाराव थांना थानो हानाय नङा दैमु फिसा जों नंगौ बयबो नोंनिनो दायनिगिरि मिथियाव जों नोंखौ मा बुंफ्लांखो जोंखौ निमाहा होदो दैमु आंखौबो निमाहा हो मिथिया आं नोंखौ सिगांनिफ्रायनो नोंनि सायाव जोबोद गाज्रि बुंफ्लांबोबाय आरो साजाबो होफ्लांबोबाय आफा बियो नोंनि गोरोन्थि नङा जानो हागौ आंनिनो खाफालनि लिरनाय इसोरा जेखौ लिरना हरो बेखौसो जों सुबुङा सैनो गोनां जायो जानो हागौ दिनै इसोरा आंनि आफा गैयाब्लाबो नों आफाखौनो बिफा महरै हरबाय हामबायसै दे आंनि बिहामजो सोना आयै
आरो आफा बेवाइखौ बेयावनो दोनबाय थानो सानखो ना न'आव लांनो सानखो फैदो बिहामजो जाख्लं आफा बिहामजो फिसाखौ लानानै फैदो औ आयै आंनो नोंसिनि नायनोगिरि आब' नों गावखौनो मानो बिदि दुसिबाय थानांगौ जाखो मिथियैयाव गोरोन्थिया बयहाबो जाखायो औ बाजै दे दानिया नोंसोर गासिबो न'खर मेम्बारनि मोनसे फट' लानि आं दे ज' था दे रथ' हेमेन्थ जोंनि न'खरा दासिमबो सानै सुबुंनि थाखाय गोनां जानानै दङ अब्लासो बे न'खरनि सावगारिया फुरा जागोन सोरखौ लायोबा फुरा जागोन बिहामजो बिबारि हेमेन्थ ओजोंहाय फैसै दे जागोन दे दानिया गासिबो जाजोब्बायब्ला खेबजासिगोन दे रथ'लै आमाय रथ' बोरै जानांगौ जाखो जोंहालाय नङा माथो नोंसाबो थादो दे जिराय जाबाय दे जाम्बि दुखु जाबाय थानो नांला केमेरा खेबनो नागिरदों ओरै नाहरदो हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला खर'आव दांनानै समा